गिबियावनो आङो नोंसोर मिडियाफोरनिसिम मोनसे गोजोननायखौ बावहरग्रोबाय आरो नोंसोरनि थ्रुयै जोंनि बे पिकनिक स्पटखौ बयनिबो सिगाङाव मिथिहोनो हाबाय। नोंसोरनिसिम जों रोजा रोजा साबायखर। आरो दालांनि खेथ्रआव जों दा पिकनिक स्पटआव फैनायनि थाखाय जों दालांखौ जों एक्सट्रायै बानायना होनाय जाबाय। मानो होनोब्ला थांनाय बोसोराव जों बे दालां दै आइ नदीखौ बारनो थाखायनो जों बिराद प्रब्लेम जानायखौ नुनो मोन्दों। बा माखासे पिकनिक जाग्राफ्रा फैनानै बे दालांनि प्रब्लेमनि थाखायनो गिदिंनानै थांफिननायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनिखायनो जों देग्लाय बे बोसोराव जों बे आइ नदि माने आइ दैखौ बारनायनि थाखाय जों मोनसे दालां बानायना होनाय जादों आरो दा बेजों फैनानै डाइरेक्ट सिदा फैनानै पिकनिक स्पटआव हाबफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे दंबावो, बे जेनेरेल पाब्लिक माने रायजो राजा थाबायग्रा लामानि मानसि थाबायग्रा मोनसे दंबावो। बेजों फैयालासिनो जोंना पिकनिकनि थाखाय आलदा, पिकनिकआव फैनो थाखाय आलदा बेजों फैनाय जागोन। बेजों जों फिस एक्सट्रा लानाय नङा आरोखि, बियो पिकनिक फिसावनो जाफागोन। बेयाव जोंहा माने आलदा फिस गैया आरोखि दालांनि थाखाय। बेखेवनाय हाबाफारिजों नोंथांमोना दिनै मोनाबिलि देंखो हारिमु देंखो लादों। सोर फैमारगोन खेबसे फोरमायहरनो हाबावगोन नामा अननानै? बेखेवनाय हारिमुआथ' बेखेवनाय हाबाफारियाव जोबनानै थांबाय। ओमफ्राय दा देंखो मोनाबिलि दं। दा देंखो मोनाबिलियाव देंखो हारिमु आफादाव दा नुजाफैगोन फुखन बर' आरो बेजों लोगोसे मनिसा मोसाहारि आरो लक्ष्मि ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी आरो बिग्राय ब्रह्म, बेबो डान्सार। बिग्राय ब्रह्मआबो एक्टर आरो। दिनैनिफ्राय बेखेवबाय, ओमफ्राय दावबायारि बा पिकनिक जाग्राफोरखौ दिनैनिफ्राय फैनो हासिगोन नामा खावलायगोन? बेयो दिनैनिफ्राय फैनो हागोन, माने दिनैथ' कालसारेल नाइट दं। दा बे कालसारेल नाइटखौ बयबो नायफैनो हागोन दिनै। आरो दिनैथ' पिकनिक जानाय नङा रावबो, गाबोननिफ्राय फैनो हासिगोन आरो बयबो पिकनिक जानो। दिनैनि हारिमु मोनाबिलियाव लोंनाय जौ फाननाय मानायखौ माबायदि? जों बेखौ गोख्रैनो बन्द' खालामनाय जादों। मानो होनोब्ला बेखौ सरखारनिफ्रायनो बेखौ बन्द' खालामहरनाय जाखादों। आरो सरकारा मा बिथोन होदों जों बेखौनो मावगोन। जों बेबायदि सोलिलांगोन आरोखि। पिकनिक जानो फैग्राफ्रा जौफोर लोंनो गोसोबा लाना फैनांगोन। बाव फाननाय जानाय नङा। बेयावथ' फाननाय जानाय नङा, अर्डार होआखै। बे न'आव लोंना फैनायखौ जों जेबो बादा होआ। खिन्थु जौ फैनानै गोदाव सोराव बे लोंनानै गोदाव सोराव जागोन, बेखौ जों जोंनिफ्राय बिराद बादा दं आरोखि। एक्सन लानाय जागोन। खाथियाव ब्रिजबो बानायगासिनो दङ। जोंबो गोदोनिफ्रायनो बे जायगाखौ खोब मोजां मोनबोबाय थाखादों। आङो बेवहाय एसे बिडिअ हिसाबै गोबावसैबो साख्रि मावनायाबो। फारसेथिंजाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों बेखौ सायख'दों, बेखौ बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन। बिथांमोना खोब मोजां जायगाखौनो सायख'दों। निस्सय बिथांमोननि जेनाखि उद्देश्य, बेवहाय गासै जोंनि सुबुं माहारिफोरखौ पिकनिक जानाय बा दसे सम बेवहाय रंजाफैनायनि थाखाय जेनाखि सायख'दों, बियो खोब बाख्नायथाव आरो बेखौ जों बयबो आजावनानै लानो रोंनांगोन। जोंनि गेजेराव सार लोंनाय जानाया गोबां बारा जायो पिकनिकनि नामाव, बेनि सायाव सारा मा बुंनो सानो मानसिफोरा? आं बेखौनो खावलायगोन, नंगौ सैथो खोथा। जोंनि दानि फैबाय थानाय गथ'फोर, स्टुडेन्टसफोर, बिसोरो जानाय लोंनाय बा स्पेसियेलि लोंनायनि खेथ्रआव बारा जागासिनो दङ। खालि टाउननि नङा, गामिफ्राव जों एखमबा थाङोबा नुहैयो बोरायफोरनिख्रुइ सेंग्राफ्रासो सोरनाव जौ संनाय दं बिसोरसो रासिन मिथिगौ। खिन्थु बेफोर मोजां लक्षन नङा। नोंथांमोन इलेक्ट्रिक मिडियानि जेनाखि रिपर्टार नोंथांमोनाबो अनेक जायगानिफ्राय अनेक इनफरमेसन मोनो। एकदम बे सैथो। जोङो हागौमानि लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। लोंनाया खालि गावजों लोगोसे समाजखौबो जे एखेबारे नस्थ' खालामो, बे बुस्थुआ जोंनि स्पेसियेलि ट्राइबेल हिसाबै बा जों बर' हिसाबै बेहाय जोङो मोजां रोखोमनि एफेक्टेड जानानै दङ। ओंखायनो आं खावलायगोन, नोंथांमोनाबो बेवहाय आग भाग लानांगोन। जोङो बेफोरबायदि लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव थानानैनो डिसिप्लिननि गेजेरजों रंजा बाजा खालाम। डिसिप्लिननि गेजेरजों फरायनाय, मावनाय दांनाय, बिजनेस बेफोराव आवगायलां। खिन्थु लोंनाय जानायजों नङा, बेखिनिखौ आङो बुङो आरो।